खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 कार्तिक 1433 मायथाइ एबा 14 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जायखिजाया दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानायनि सान जागोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव जायखिजाया राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानांगोन। फरायसाफोरा मोनसे गेलेमु बादायलायनायाव बाहागो लागोन। नोंथाङा थारैनो बेयाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों नोंथांनि गोसोखौ बुंनो मोनसे खाबु मोनगोन। हाथाइ खालामग्रा सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोनगोन। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनियायै फिथाइगोनां जानो थांगासिनो दं। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि रुटिनखौ साबसिनै लाखिनांगोन। नोंथाङा रावनिबो बुंनायाव फैनो नाङा आरो सोरबा सिनाय मोनै सुबुंखौबो फोथायनायनिफ्राय गोजानाव थानाङा। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। जुलि जानाय जिउआव सोमोन्दोआव गाज्रि जानो हागौ, बेनिखायनो नोंथाङा गोसो होनांगौ। मिथुन राशि। दिनैनि साननि जागायनाया लोरबां जागोन। नोंथाङा माखासे जुनिया सुबुंफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। आय बांनायनि थाखाय नोंथांनि खुसिखौ मिथिनो मोननाय नङा। नोंथाङा नोंथांनि आयनि फुंखाफोरनि बांनायजों गोजोनगोन। फालांगियाव नोंथाङा माखासे गोख्रों बिथांखि लागोन, जाय नोंथांनि फोथायजाथावखौ आरोबाव गोसारहोगोन। नोंथाङा नोंथांनि गोनांथार लेखा बिलाइफोराव आबुं गोसो होनांगोन। रावबो बेरेखा हान्जाखौ नोंथांनि सायाव गादबनो दाहो। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोन सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा गावनि खामानियाव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। नोंथाङा जोबोद मुखुब जागोन। नोंथाङा हारसिं जिरायनांगोन आरो माखासे जेंनाफोराव गोसो होनांगोन। नखरनि सोद्रोमाफोराबो जिंगा सिगोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थेनि मोनसे थासारि सोमजिनो हागौ। जुदि नोंथांनि राङा फालांगियाव बबेयावबा थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौ मोननो हायो। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया दिन्थिनायनि सान जागोन। नोंथाङा सुबुं अनफावरि हाबायाव जोबोद गोसो होगोन। नोंथाङा जायखिजाया गोदान खामानिनि सायाव सावरायनो हायो, नाथाय नोंथाङा गावनि खरसानि बादै मोनसे बाजेट बानायनांगोन। जुदि नोंथाङा खामानियाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दंमोन, अब्ला बेफोरखौ बारग'नाय जागोन। फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो एसे गोसो होनांगौ। नखरनि बेरेखायै जेबो दाखालाम। नोंथांनि एसे सांग्रांथि गैयैआ नोंथांखौ माखासे खहा खालामनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव आबुं नोजोर होनांगोन, अब्लासो नोंथांनि जायखिजाया थांखिया जाफुंसारगोन। जुदि नोंथाङा सोरजोंबा रायज्लायो आरो थिरांथा लायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि हाबाफोराव आबुं गोसो होनांगोन, नङाब्ला बिसोरो माबा मोनसे गोरोन्थि खामानिनि फारसे आवगायनो हागौ। नोंथाङा खाफालनि आबुं मदद मोनगोन। नोंथांनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदाफोरखौ सुस्रांनो हायो। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। खामानिनि बेलायाव नोंनि सायाव बांसिन नारसिननाय जागोन। नोंथाङा गुबुननि बाथ्रायाव हाबनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जुदि जायखिजाया सम्पथिजों सोमोन्दो गोनां नांलायनाया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौबो सुस्रांनो हायो। नोंथाङा गुबुननि बाथ्रायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो नोंथाङा नुजाथिनायनि फान्दायनायाव गोग्लैया। बिमा-बिफानि बोरजों नोंथांनि थाबथानाय जायखिजाया खामानिया आबुं जागोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआव माबाफोर दावराव-दावसि सोलिगासिनो दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नों गावनि रागाखौ दबथायनांगोन। जुदि नखरनि सासे सोद्रोमाया हाबा जाथावब्ला, अब्ला बिसोरनि थाखाय मोनसे साबसिन सोमोन्दो फैनो हागौ। नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंनि सावस्रिखौ लानानै माखासे जौगानाय गाहाय जागोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोनो-गोथोजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। खामानि मावथायाव नोंथांनि सायाव मोनसे नंखाय दाय जानो हागौ आरो नोंथाङा गावखौ फोरमान खालामनायाव नांथाबगोन। नोंथांनि दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि सासे लोगोआ नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ। दिनै फालांगि खालामग्रा सुबुंफोरनि मोनसे गोरोबथाया बिसोरनि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय थाबथानो हागौ। नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव फोथायनायजों दावगालांनांगोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों साबसिन सम हगारगोन। जुदि नोंथांनि खामानियाव माबाफोर गोरोन्थि दं, अब्ला नोंथाङा बेनि सायाव आबुं गोसो होनांगौ आरो नोंथाङा गोदान न' बायनो सानथांखि लानो हायो। नों रावनोबो दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। सोरखारि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरखौ सोलायनाय जानो हागौ। दिनै गोरोन्थि जानाय हुदानि थाखाय नोंथांनाव रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर जानो हागौ। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनो-गोथो सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा माखासे जुनिया सुबुंफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन आरो गागि सोद्रोमाफोरा मोजां लामा दिन्थिगोन, जाय नोंथांखौ गोबां मदद होगोन। हाखु-दाखुनि थाखाय नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ आरो नोंथाङा खामानिनि थाखाय सानथांखि बानायनांगोन। नोंथांनि खुदियाया नोंथांनि मिजिंफोरखौ आबुं खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनांथार सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांहा नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरजों माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेबो बारग'गोन आरो नोंथाङा खामानिनि थाखाय सानथांखि बानायनांगोन। नोंथाङा नोंथांनि नखराव सोलिबाय थानाय जेंनाफोरनिफ्रायबो गोबाङैनो उदां जागोन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोंथाङा सोरखौबा जोबोद साननानै फोथायनांगोन। बिजिरसालिजों सोमोन्दो थानाय आयदाया नोंथांखौ दुखु होनो हागौ।